আচ্ছা তিনিবো যে जों नुकमानि किल्ला साबजुनाल ते अम्पि साबजुनालनि थंमों बा जे TTADC हाफांबाय जे संसाजाक जे दैप्रा फुटबल लिगो तिनिबो बमहाय बानरगनि जे तिनिनि जे आपडेट आबनो आंकिसा अंदारा नों माने अम्पि साबजुनाल लेंगै आंकिसा माने आबनो सागादि बेलाखे हामबाय प्रेस इलेक्ट्रनिक मीडिया नो तिनी बेलाखे तंथोखा हुमानि अबहाय तिनी किला साबजुनाल ते अम्पि साबजुनाल अंडर 19 फुटबल नि मुथंमुं तिनी सिनि गुमति जोननि पाइथाक तिनी थंमुं कप्लाइंखा अम्पि साबजुनाल अ जागो जों खेला नुखा तिनी बेलाखे नायथथक किलानि आसखे थंखरं र काहामके थंखा ते अम्पिनिबो आसखे काहामके थंगै तिनी जों सिनि जनगण सिनि जारा तिनर मा दक फुलुं सिनि जनगण रनबर फुलुई खुशी के खाय रमाखा और बिसिंगो खेला तो जेके फने हार जी तंगनाय आबो कुनो बखा बाजनाय को गया तेबो तिनी जों आनि किलानि अंगै तिनी पेनाल्टी किक बैबर थाइसा हारिखा हायफनो तिनी जों हारेबो हाया तेबो जों कुसुक मा कालायनाय सिनि खेलानो जों और आसक बैतिनि थागिया आबन बांगै तिनी जारा सेवै बखा हामिया फन अंगै मानो बखा हामिया ननि कुनो को गुरे बेलायखे सिनि किलानि अंगै थंथं र बेलायनो तिनी जों नुखा हामबाय मायाफोर तिनी नि थंथं रनो देबो तिनी अम्पि नंगै बरबो थंगै तिनी कप्लाय खायरखा बरनो बेलायखे हामबाय ते कुस अम्पि साबजुनाल कुस संगै तिनी खराव गुरै दंगो खाना जमतिया बिशाल जमतिया समीर जमातिया ते निरनमणि जमातिया बरन बेलाखानि खानि हामजागमा ते पाइपला हामबाय मायाफोर तामनि हमबा 11 तारानि सिमे बरक तिनि जरा बरनि खक्साफोरनो रां करै माइया फानो बरक सामनो निजेनि सामनो याकाबो बर खेलानो हामजागमाबाय এই চিনিতিপ্রা হাস্তেও এরিসি হাপংনি বিसिनते जे आन्डार 19 हि दै दुलजों मानि बनो हामजागमाबाय बर सुबाबै गाहाम के बर दै दुलै तमन बर बेलाके हामबाय मारबो दै सिनि साबजिदियो अम्पि साबजिदियो बनो बेलाके हामबाय बेलाके इन्टारेस्ट गोनां सिनि खेलानि मांगै बनो बां पाइपला ए चिनि अम्पिनि साबजिदियो ngै नों जे थंनाय रकनो बा जे प्लेयार रकनो ताम माने काहाम ककसार नाम सुं जे आपनि किसी सागादि ini अम्पि versus किला साबजुनाल district ni final ka sung lakin jotana khatong thalai no tamni hinga अम्पि साबजुनाल ba ekdom mane team ekdom crack no